Hi, hello guys. Welcome to my channel again. Pingleson Bakanparian here. Welcomes you to my channel. Bye. बहुत मानसियानो तामाने आंखो रिक्वेस्ट खालामदोंमोन आरोना जेनेबा गारिनि सायाव मोनसे भिडिअ बानाय गारिनि सायाव मोनसे भिडिअ बानाय बिकज जोंनि गारिया 30,000 नि बारा खारबाय ओमफ्राय 34,000 अलमोस्ट 34,000 नि खाथियाव दा within 1 year okay within 1 year ओमफ्राय बहुत मानसियानो बुंगासिनो आरोना आंखौ जेनेबा नों बेयाव मोनसे भिडिअ बानाय ओमफ्राय नोंनि एक्सपीरियेन्स नों खोन्था नों सलायना बोरै मोनदों गोदान बायजेननाय समनि आरो दा 1 year ओनरशिपनि उनाव बोरै बाहायनायनि जेनेबा आगे पीछे बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनो होदों आरोना सो आं एसे ओरैनो जस्ट नर्मेली आंनि एक्सपीरियेन्सजों आं बे भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय गारिनि बागैथ' आरो मा बुंनो नोंथांमोना मिथिखायो टाटानि क्वालिटिया माबायसा 5 स्टार रेटिं गारि बे आंनि नेक्सना मा बुंनो दा ओमफ्राय अलमोस्ट 1 year सलायखांनानै आं जितु प्रब्लेम मोनबाय जितु माबाबाय आं बेखौ आंनि भिडिअजों खोन्थानोसै आरोना बुंनो थाङोबाथ' टाटानि गारिया एकदम टप लेवल क्वालिटी नि टप लेवल हाई परफॉर्मेंस नि गाड़ी नङा एक्चुअली बिकॉज टाटा या दा बर्तमान जितु मार्केट लादो दा बर्तमान इंडियायाव इनो जाबाय मोनसे अलमोस्ट मोनसे तामाने लीडिंग मार्केटआव दोङो होनना बुंजायो आरो बाट हाई परफॉर्मेंस नि खेत्रआव एसां नङा आं टाटानि प्राय भाग सब गारिखौनो सलायना नायबाय नेक्सन ओमफ्राय बिनि सिगां टियागो बिनि सिगांनि पुराना गारि साफारी एंड देन बिनि सिगांनि इंडिका इंडिगो दा ओंखारनाय हेरियर सलायना नायफ्रामजोब्बायानो बाट जितु आंनि माबायाव नुनायाव बा आंनि एक्सपीरियेन्स आं बुंनायनि खोथा मथेबा टाटाया मोजां बानायनो बहुत चेष्टा खालामगासिनो दं मोजां माबायाव लाबोनो बहुत चेष्टा खालामगासिनो दं बहुत ट्राय खालामदों आसलते एक्चुअली बहुत माने टप लेवलनि ट्राय खालामदों ओमफ्राय जितु फिचार्स होदों दा बर्तमान जिखिनि दामाव माने कम दामावनो जितु फिचार्स होदों एक्चुअली बाखनाय जाथावथाव कारण बेलेग गारिया नोंथांमोननो एसां कम दामावनो एसां फिचार्स होआ एन्ड जुदि आत्मनिर्भरानो जुदि जानो लुगैथारदोंबा आत्मनिर्भरा जुदि मालाबा थानो लुगैब्ला अब्लाथ' नोंथांमोना एक्चुअली इन्डियानिनो प्रडाक्टखौ बाहायनांगोन हिन्डाइफोराथ' जापानिस प्रडाक्टसो राइट कियाफोरा किया सेल्टस बा किया सनाय बेफोर सब आउट अफ कान्ट्रि एमजे हेक्टर मटर गेराज जितु हेक्टर गारि बा बेलेग माबा एमजे हेक्टरनि गारि बेफोरथ' सब फरेन कान्ट्रिनिसो राइट सो जुदि बुंनो थाङोबा टाटा खौ नोङो जुदि जेन्युइनलि जुदि बाहायोबा टाटाया नोंथांमोननि आत्मनिर्भरानो जुदि आत्मनिर्भरखौ तारमाने फोरमायगोन आरोना सो एज एक्सपेक्टेड टाटाया जेनेबा एक्सपेक्ट खालामदोंमोन मानसिफोरा टाटाया बिदिनो मोजां गारि लाबोगोन एन्ड अलमोस्ट येस मोजां गारि लाबोमारदो टाटाया लाइक टियागोखौ एसे कनफार्म खालामनो हादो टियागोनि बेस्ट आगोलनि जितु मडेलमोन बे इंडिकाखौ एसे कनफार्म खालामनानै टियागो खालामनो हाबाय ओमफ्राय बे आं दा सलायगासिनो दा नेक्सन बे नेक्सनाबो आगोल दंखायोमोन भिस्टा ना मा ओरैजे बेखौ एसे कनफार्म खालामनानै नामखौ सोलायनो हाबाय एन्ड साफारियानो दंखायोमोन आगोलनो एन्ड देन जितु हेरियारासो तारमाने आगोलनि एख' डिफारेन्स गैयामोन बोथाय हेरियार कि जानि टाटा सिरा बा माबाफोरनि आगोलनि बेफोरजों एसे रिफारेन्स खालामना बानायदोंबो जानो हानाय आं बेखौ मिथिया बाट टाटा हेक्सा जितु टाटा हेक्सा बे टाटा हेक्साखौ खिन्थु आगोल दंखायोमोन बे गारिया जाहैबाय टाटा आरिया नोंथांमोना नायनो मोनगोन नेटआव सार्च खालामबानो सब गासैखौबो आं बुंलायनाङा गासैखौबो नोंथांमोना नेटआवनो मोनजोबगोन गुगोलाव सार्च खालामबानो फैजोबगोन ओमफ्राय टाटाया आरोबाव मोनसे प्रग्राम मोनसे गावसोरनियाव सिलेबासाव लाबावदो इलेक्ट्रिक गारिनि सायाव बांसिन पारफरमेन्स खालामनो थाखाय एसे बहुत ट्राय खालामदों इलेक्ट्रिक गारि दिहुननो बहुत ट्राय खालामदों इलेक्ट्रिक गारि दिहुनबायबो दा 2021 आव इलेक्ट्रिक टियागोबो ओंखारसिगोन इलेक्ट्रिक अलरेडि नेक्सनाथ' ओंखारखाबायानो ओमफ्राय इ मोनसे टारगेट खालामदों जेनेबा मोनसे टारगेट लादों जे 300 किलोमीटर रेन्ज इन अ सिंगल चार्ज 300 किलोमीटर रेन्ज अन ए सिंगल चार्ज बिसोर ट्राय खालामनो सेस्था खालामदों 300 किलोमीटर अन ए सिंगल चार्ज टारगेटा थिगानो राइट 300 किलोमीटर रेन्ज होयोबा अन ए सिंगल चार्ज होमबाथ' बेयो फुल भेलुएबल जागोन माने फैसाया बरबाद थांनाय नङा बिकज सिंगल चार्ज पेट्रलनि बेखौ टेनसन गैला उथिंबा सोलाय पेट्रल जोबसिगोननि माबाखिनि टेनसन गैला जायखिजाया चार्जनि खेत्रआव बाहायमान केयारखौ लाखिनांसिगोन आरो राइट ना चार्जनि खेत्रआव बाहाय केयार लाखिनांसिगोन आरो चार्ज होनायजोंनो बेटारिनि सायाव बहुत केयार लाखिनांगौ जायो
नायनोसै दा मा खालामो ओमफ्राय अलमोस्ट दा टेस्लायाथ' फैगासिनो टेस्ला दा टेस्लाखौ जायफोरा बायनो हाया अलमोस्ट 70-80 लाखसनि गारि एसांथ' फैसा गैया राइट 70-80 लाख बुथुमनो गोनां मा जालांगोन दाउन अबस्थाया हागोन सोरबा बिजनेसमेन गोदोरफोर हागोन बे बेलेग बाथ्रा बाट जोंफोरबायदि मिडल क्लास फेमिलिनि मानसिफोराथ' बे 70-80 लाख लानानै गारि 70 लाखनि मान गारि मान लानो एनिफ्राय 10 लाखसोनि बिन्दास 2 तला बिल्डिं खानाला 5 लाखनि एल्ट' सलाय नामा हा बाकिखिनिखौ बिजनेस इनभेस्ट खालामना हो सिमांखौ पुरा खालाम फरेन थां माबा थां राइट इदिनो आरोना बाथ्राया किन्तु मोनसे बाथ्राखा गारिया जेब्ला बाहाय पुराना जायो अब्ला बे गोदाननि मोजांखौ किन्तु मोनखाया दे एसे पुराना जाबाथाय बे गोदाननि मोजांखौ मोना बासे गरमलै स' वेल स' टेस्ला इफोरथ' फैबाय थागोन माबा थागोन इनि सिङाव दा टाटायाबो मोनसे कम्पिटिसन खालामदो बाट आइ एम फिलिं प्राउड अफ माइ सेल्फ कि आं टाटानि गारि सालायगासिनो दं आत्मनिर्भर जाना दं ओमफ्राय आं बेलेग गारिबो लानो हागौमोन हिन्डाइनि भेनुफोरबो लानो हागौमोन बाट आं तारमाने चइसआ तारमाने आंनिया अलरेडि इन्डियान प्रडाक्टआवनोखा रतन टाटा सारा जितु कन्ट्रिबिउसन होदों जोंनि इन्डियाखौ फ्लाड जितु माबा जादों दैबाना जानायाव जितु कन्ट्रिबिउसन होदों फैसा गारदों मुथते रावबो एसां गारनो हायाखै तारमाने बे बहुत प्राउडनि बाथ्रा जोंनि इन्डियान मानसिनि थाखाय जे जोंनियाव सासे गोदोर इदि मानसि दं जाय माने निजिनि मानसिखौ अनो ओमफ्राय फिल प्राउड टू हैव हिम ओमफ्राय इनिनो प्रडाक्टखौ नोंसोर नोंथांमोना बाहायग्रा जा बिकज अपना ही देश है ना अपना ही देश है और अपने ही देश को तरक्की देखने में क्या जाता है चाइनिसफोराथ' गावसोरनि चाइनिसनि प्रडाक्टखौल' बाहायो राइट इसोरो आमेरिकानिफ्राय बुस्थुफोर खालामनो हाया कपि खालामनानै आनखि बेखौ फिसा खालामना गावसोर फानबावोसो राइट बेनिखायनो जोंहाबो इन्डियान प्रडाक्ट खोमा इन्डियान प्रडाक्ट बायनाथ' जेबो माबा गैया स' इन्डियाखौनो सापर्ट खालामदो राइट चाइनिसफोरालाय मा वेल स' बे जाबाय आंनि गारिनि इन्जिन दा बर्थमान 34,000 सालायखांनायनि उनाव बहुत गाज्रि जाना दङ बिकज साफा खालामनायथ' जाखायाखै नालाय बाखि सब थिगैनो दंजोबो कुलेन बक्सआबो थिगैनो दङ एन्ड किसुमान हाद्रि बाला नांनाय जे एसे बोरैबा नुदों आरो बाखि बिथिंजाय एबिएसनि माबायाबो थिगैनो दङ गासैबो जेरै दं बिदिनो बेटारिनि माबायाबो बिदिनो सेम बिथिंजाय दङ इन्जिन बक्स माबानि मबाइल सोलायग्रा सरि मबाइल बक्स बे जाबाय मबाइल सोलायनायनि माबा बिथिं मबाइलखौ सोनाय जायो एन्ड बे जाबाय लक एन्ड कुलेन बक्स एज वेल थिगैनो दंजोबो गासैबो बेयावथ' डिफारेन्स मोना नोंथांमोना बेयाव जेबो डिफारेन्स मोना बिकज सब थिगैनो थाजोबो बाट इनसाइड नोंथांमोना सलायखांनानै एसे डिफारेन्सखौ मोनगोन आरो जेब्ला सलायो अब्लासो डिफारेन्सखौ मोनो तारमाने गोदान बायनाया जिखिनि जाहैबाय ओमफ्राय बे दा थानाय जितु डिफारेन्स बेखौ एक्सट्रा हमना मोनो आरो तारमाने ओरैबायदि आरो बाथ्राया दिखि केसे गोराय मारनो गोनां जायो ना टायारा एसे जामबाय मथा-मथि 34,000 सलायदोंबाबो बे जाबाय ट्रिपल मेक्स टायार बायनाय जेनावनो मोनखानाय ओमफ्राय बहुत जिखिनि टसार जामाखै आरो तारमाने गारिया साफा लाखिबाथ' साफायैनो थायो गारिफोरालाय एसे गाज्रि जानाय आरो ना आंनि माबाया एसे बोराय नुबाय आरो धुला हालदै नांनायखाय दा बर्थमान 30,000 सलायखांनायनि उनाव गारिखौ एसेबांबो ओरै माने बै एकदम फार्स्ट गोदान बायजेननायनि लुक्सआ फैया आरोना गोदान बायजेननाय समाव जेसेबां नों सलायना मोजां मोनोमोन कम्फर्टेबोला तारमाने कम्फर्टआ थायो थानाया बाहाय बाट माबाया थाया आरो माने गोदाननि फिलिंनेसआ फैया आरो तारमाने खिन्थु जुदि इरोंनि सायावसो खोथा इयन लाखिनायनि सायावसो खोथा जुदि गारिखौ एकदम मोजाङै लाखिनानै सलायोबाथ' आरो 5 बोसोर 6 बोसोर 7 बोसोर इनफेक्ट 10 बोसोर पुराना गारियाबो मोजाङैनो थायो ओमफ्राय जितु सिटफोरनि कम्फर्टनि बाथ्राखौथ' मिथिखायो टाटानि गारिया खम दामावनो बहुत कम्फर्ट होयो ओमफ्राय जिखिनि दामाव तारमाने मोनसे माबाखौ फैयो बेखिनि जायखिजाया नों टाटानि जुदि गारि लायोबा बेखौ पुरा क्लियाराव लाखिखा जे टाटानि गारिया ओरैनोबाबो
बहुत मोजां खा बिकज रतन टाटाया इन्डियाखौ डेभेलप खालामनो थाखाय बहुत मोजां फिचार्स होखादो एन्ड जिखिनि आंनि दा आं जि मडेल सलायगासिनो दं XM मडेलनि गारिया हेभि तारमाने बारा ग्राउन्ड क्लियारेन्सनि बारा टेनसन गैया बहुत गोजौआव थाखायो बे गारिया बेलेग गारिनि तुलनायाव बेनि सेगमेन्टनि जितु गारि दं Hyundai Venue बा Maruti Suzuki Brezza ओमफ्राय Hyundai Creta फोरनि माबा खालामो बेनि तुलनायाव तारमाने बहुत माबायावनो दङ आरो तारमाने स' बेलेगा जि माबाबाबो बे बाथ्राखौ मोजां ध्यानाव लाखिबानो जाबाय Tata is always been Tata. Tata car is always been Tata car, and there is no comparison with Tata because Tata is one itself, one man army, as we can say. But sometimes when fuel condition ni थाखाय जेनेबा आंनि दा गारियाव mileage full mileage होगासिनो दं खूब बेसे 14 बा 15 in this माबायाव local area याव दै तारमाने माबा एरियायाव rural एरियायाव बर्तमान माबा होगासिनो दं बे 14 15 अलमोस्ट मालाबा मोजां थांबा 15 खौनो होयो बाट नों जुदि हाइवेआव सलायोबा अलमोस्ट 17 to 18 किलोमिटार्सनि एक्सपिरियेन्सखौ मोनो आरो तारमाने जों मिथिगो कम्फर्टआवथ' दंखायो गारियाव ओमफ्राय गोब खारो आरो तारमाने बिराद जब्दनो बिराद निजेखौ जब्द बायसा मोनो आरो तारमाने गारि सलायबा नों एल्ट' स्विफ्ट बा बेलेग डिजायारफोर सलायबा ओइ मजाखौ तारमाने मोना तारमाने गारि गोजौआव जि मजा मोनो सलायनानै बे गारि गोजौनि मजायानो बाय बेलेगखा तारमाने